खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदै लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो जे आसाम एसेम्ब्लिनि इलेक्शननि जि रिजाल्ट, बे रिजाल्टनि बागैसो मोनसे आपडेट लानानै फैदों आरोना लोगोफोर। दा बे आसाम एसेम्ब्लिनि जि इलेक्शननि जि रिजाल्ट, बे रिजाल्टआ जोंहा 4 मेआवसो मोननो थांगासिनो दङ। नाथाय बे 4 मेआव मोननायनि सिगांनो माखासे ससियेल मिडिया आरो माखासे रिपर्टारफोरा निउस चेनेलफोराव गोबां एग्जिट पलनि सोमोन्दै सावरायलायगासिनो दं आरोना। दा बेवहाय गासिबो एग्जिट पलानो जाजोबगोन बेबो नङा दे लोगोफोर, बेयो मोनसे जाज खालामनायसो। बेवहाय सोरबा पार्टिया खमबो देरहानो हागौ, सोरबा पार्टिया बांसिनबो देरहानो हागौ आरोना लोगोफोर। दा बेनि गेजेरावनो आं नोंथांमोनखौ मोनसे खावलायहरखानाय थाबाय लोगोफोर, जेब्ला 4 मेआ फैगोन, दिनै 1 मे जाबाय नालाय, 4 मेआव फैनाय लोगो लोगोनो आं नोंथांमोननाव जि दिना रिजाल्ट होगोन ओइदिनखालि नोंथांमोननो आं लाइभ फैनानै रिजाल्टखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय थागोन दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायखानाय थाहरबाय लोगोफोर, जाहाथे बयबो अनलाइन लाइभआव थायो आरोना लोगोफोर। दा बेवहाय आं नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों, बे जोंनि जि बिटिसि एरियायाव जोंनि आसाम एसेम्ब्लियाव एमएलए केन्डिडेटआव सोर बायदिया देरहागोन आरो बबे समस्थियाव देरहागोन बिनि एग्जेक्ट पलसो दै लोगोफोर। आं बेखौसो नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों, बे मेन रिजाल्ट नङा। दा बेवहाय नैबेखौ नुदोंना लोगोफोर नोंथांमोना, DY365 बे जाबाय आसामनि मोनसे निउस चेनेल ना, ससियेल मिडिया होनना बुंनांगोन बेखौ, निउस चेनेल। बे निउस चेनेला एग्जेक्ट पल हिसाबै बिथांमोना जाज खालामदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय, बिथांमोना बबेयाव सोर बायदिखौ देरहागोन आरो बबे समस्थियाव सोर बायदिजों फाइट जागोन आरो बेखौ बिथांमोना मोनसे जाज खालामदों आरो एग्जेक्ट पल हिसाबै बिथांमोना मोनसे सानखांदों आरोना लोगोफोर। दा बेनो जाजोबगोन बेबो नङा लोगोफोर। नै माजबाटखौ नायदो लोगोफोर, बिथांमोना मा होदों, माजबाटआव बिपिएफआ देरहागोननो। बेनिफ्राय उदालगुरियाव इउपिपिएलआ देरहागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। बेनि उनाव टंलायाव बिथांमोना बिजेपिखौ देरहागोन होननानै बिथांमोना बुंदों। बेबायदिनो भेरगावआवबो इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव कम्पिटिसन जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरोना। गरेस्वरावबो इउपिपिएल आरो बिपिएफनि मोननैनि गेजेराव कम्पिटिसन जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। बेनिफ्राय तामुलपुराव नायदो लोगोफोर, बिथांमोना इउपिपिएलखौ मोनसे जाज खालामनानै लादों आरोना। बेनिफ्राय आरो नैबेवहाय दङ बाक्सायावबो बिथांमोना इउपिपिएलखौ टारगेट लादों। बेनिफ्राय मानासाव एजिपिखौ बिथांमोना मोनसे टारगेट लादों आरोना। दा बेवहाय मोनसे खोथा आरो गोबां कमेन्टस फैदों बेवहाय, मानासाव एजिपिनि केन्डिडेट गैया होननानै। आंबो मोजांहाय केन्डिडेटखौ नायजोबाखै लोगोफोर, बेवहाय दंना गैया नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहरलायबानो जाबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय बिजिनियावबो नैबेयावहाय इउपिपिएलआ देरहागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। सिडलियावबो इउपिपिएलखौ देरहागोन होननानै बुंदों दे लोगोफोर। बेनिफ्राय नैबेयाव क'क्राझारावबो इउपिपिएलखौ देरहागोन होननानै बिथांमोना बुंदों। बेनिफ्राय नैबेयाव दं दे बिथांमोना बावखुंग्रियाव बिथांमोना इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव कम्पिटिसन जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरोना लोगोफोर। बिनि उनाव आरो बिथांमोना नैबेखौ नायबानो जाबाय, दतमानि बेनिफ्राय पर्बतजरा, बेयाव कंग्रेसखौ देरहागोन होननानै बिथांमोना फोरमायदों। बेनिफ्राय दतमायाव इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव फाइट जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरोना। ओमफ्राय गसाइगावआवबो इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव कम्पिटिसन जालायगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। नाथाय बेयो जाबाय मेन रिजाल्ट नङा दे लोगोफोर, बेयो जाबाय DY365 नि एग्जेक्ट पलसो। बे मोनसे निउस चेनेलनि बिथांमोना जाज खालामनाय मोनसे एग्जेक्ट पलसो। दा बेयावबो गासिबो मेन रिजाल्टथार, बेखौबो नोंथांमोना साननो नाङा आरोना लोगोफोर। दा बेखौ नोंथांमोना हिसाब खालामोबा बेवहाय नुगोन नोंथांमोना इउपिपिएलखौ 6टा एरियायाव 6टा समस्थियाव देरहानाय बिथांमोना बेवहाय रोखा खालामनाय बायदि जादों आरोना लोगोफोर। बेनिफ्राय बिपिएफखौ मोनसे, बिजेपिखौ मोनसे, कंग्रेसखौ मोनसे, बेनिफ्राय एजिपि मोनसे, बेबायदिनो दं आरो। ओमफ्राय बाखि 6टा जि समस्ति दङना, 15टा समस्तियाव ना जोंनि बिटिसियाव, बे 6टा समस्तियाव बाखिया इउपिपिएल आरो बिजेपिजों इउपिपिएल आरो एनडिए हमनानै लाबाय बिपिएफजों कम्पिटिसन जालायगोन होननानै बिथांमोना मोनसे जाज खालामदों आरोना। बेनोदि सैथो जागोन बेबो नङा लोगोफोर, बेखौ आं नोंथांमोननो फोरमायखायो आरो। गोबां रिपर्टारफोरा रिपर्ट खालामनानै बेखिनि एग्जेक्ट पलखौ बे गावनि निउस चेनेलाव हरदों आरोना लोगोफोर। बेबायदिनो गोबां निउस चेनेलाव गोबां केन्डिडेटफोरखौ देरहानायनि बाथ्रा बुंदों, नाथाय बेयो गासिबो सियर नङा दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरखाबाय। फैबाय थानाय 4 मेआवसो मेन रिजाल्टखौ नोंथांमोना मोनहैनो हागोन आरोना लोगोफोर। दा बियो एग्जेक्ट पलसो, बियो मेन रिजाल्ट नङा आरो लोगोफोर। बयबो गावनिखौ जाज खालामलायनानै निउस चेनेलफ्रा फोरमायलायनायसो आरो लोगोफोर। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर।
नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। जेब्ला रिजाल्ट होगोन अब्ला आं नोंथांमोननो लाइभ फैनानै नोंथांमोननो फोरमायहरगोन आरो लोगोफोर। गोजोन्थों, थेंक इउ, बाय बाय।